रंजालि बैसागुनि सायाव बुंनांगौब्लाथ' गोबां थायो। दा जोङो रानिखाता बाथौ आन्चलिक हिसाबै जोङो देग्लायजों नैथि खेब खुंनाय जादों। दा बे खुंनायनि गेजेरजों जिहेतु जोङो आगु लांदां बैसागु होनना बुंदों, बेनि गेजेरजों जोङो बैसागुनि मुङाव जोंनि गासै बर' जाथिनि मोनसे जाखांनाय आरो फोसार खालामनाय जोङो बुंनांगोन। खारन जोंहा गोदो बैसागु जादोंब्लाबो माखासे फोसाबनाय गैयैयाव गोबांथार बेले बेजे बिदिनो जाबोबाय थादों। दा ओंखायनो बे बैसागुनि आगु लांदां बैसागुखौ लोब्बा लाफानानै जोङो माखासे जेनेरेसनखौ फोजाखांनायजों लोगोसे आरो मोनसे डिसिप्लिन भाबै आसार खान्थिखौ लाफानानै बे बैसागुखौ खुंनाय जादों। लांदां बैसागुआ बर' माहारियाव गैयामोन, बेखौ मानो थाखाय बर' माहारियाव लाबोनांगौ बायदि जादों? बेनो जे एन्सारा खोब मोजां। खारना जाबाय जोङो गोदोनिफ्रायनो परम्परानिफ्रायनो प्राकृतिकजों सोमोन्दो गोनां बर' जाथिया। दा बेखायनो जोङो प्राकृतिकखौ सोमोन्दो लाखिनानै जेरै दैमा दैसा, हाजो हाला, दंफां लाइफां, जिब जुनार बिसोरखौ लाफानानै जोङो जेरै बिथांमोनहा जेरै नेचार बे सोदोबखौ लाफानानै जोंबो बे लांदां बैसागुखौ खुंफुंनाय जायो। बैसागु आरो बर' माहारिनि गेजेराव मा सोमोन्दो दं? बहुद सोमोन्दो गोनां। अनलि फर बर' आरो बैसागुल' नङा, बाव बाथौ धोरोमनिबो गोबां रिलेटेड जों बुंनांगोन। खारन बर' जाथिया परम्परानिफ्राय बे बैसागु फालिनायनि गेजेरजों माखासे आसार खान्थि, धर्म खान्थि बेफोरखौ गासिबो सोमोन्दो गोनां हिसाबै फालिनायाव लाफाबाय थादों। खारन जोङो बैसागुनि गेजेरजोंनो बावहाय दामनाय देनाय, मोसानाय गासिबो हारिमुआ सोमोन्दो दंफायो, जोङो बेखौ बुंनांगोन। बर' माहारिया देमसि मोसानाया जोबनो थांबाय, बिनि सायाव मा बुंगोन? माबोरै रिकभार खालामनो? बेखौ देमसि मोसानायखौ जों खोनादोंल', खिन्थु जों नुफेराखै। खिन्थु गोदोनि जायफ्रा सेनियर, बे देमसि मोसानाया गोदो दंमोन जाहैबाय। दा बेखौनो फोजाखांनायाव जथेस्थ' जोङो गासै बर' जाथि हिसाबै नाजानांगोन। खारन बे देमसिजों आरो बैसागुजों एसे पार्थक्य दं। पार्थक्यआ बेनो, देमसिया आलादायै मोनसे दमासि समावसो बेखौ मागिनाय बा मोसानाय बा मेथाइ खननाय, बेखौ जोङो गिदिर गोलाव जायफ्रा सेनियर बिथांमोननिफ्राय जों खोनादों। आरो बैसागुआ मोनसे आलदा, बे बैसागुनि नेचारेल जायखौ लानानै खालामबोनाय जायो। बर'फोरा बैसागुखौ मा रोखोमै फालियोबा गाहाम जागोन? बेनो, जों बेनि गेजेरजों बेखौनो खावलायनो लुबैदों। बर'फ्रा बैसागुखौ फालियाब्ला जोंनि आसार खान्थि हारिमुवा जोबगोन। जायनि थाखाय जोङो दिनैहाय बैसागुनि जिथु ट्रेडिशनेल दामनाय देनाय, गाननाय जोमनाय, मोसानाय गोबां बुस्थुआ गोमालांनो हमदों। बेखायनो जोङो नैबे बैसागु खुंफुंनायनि गेजेरजों जेनेरेसनखौ जों फोजाखांनो लुबैदों। खारन ओनसोलाव जोंनि ट्रेडिशनेल जायखौ इन्सट्रुमेन्ट होनदों, दामग्रा देग्रा खाम, जथा, सिफुं, सेरजा, बिसोर गोमालांनो हमबाय। बेखायनो नैबे प्रग्रामनि गेजेरजों जेनेरेसनखौ जोङो बोरै क्रियेट खालामनो हायो, बेखौ नोजोर बोबाय थादों। आरो बिथिङैनो प्रग्रामनि गेजेरजों जों निस्सय मोनफ्रोमबो गामि, मोनफ्रोमबो ओनसोल, मोनफ्रोमबो समाजाव जों बेखौ जाथि हिसाबै दामजु जाथिनि जुदि ट्रेडिशनेल बा बेखौ ग्रहन खालामनायासो बयनिबो गोनां, बेखौ बुंनांगोन।